जायख्लंआ गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै जायख्लंआ गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै रिफ्लेमेना फाउल डिक्लेयार खालामदों आरो राजाखौ गाज्रि गेलेनायनि थाखाय रेड कार्ड दिन्थिनानै बेखौ फिल्डनिफ्राय आउट खालामबाय आरो नोंसोर गंसे गलिनिनो फागा दोंसेनि मोसौ दिनै फुटबल मेच फिल्ड गेजेराव आथिं जोफायनायजों मानो एटाक खालामखो बेथ' नोंसोर आंनि कलेजनि स्टुडेन्ट्स नङैनि आगोलनो नोंसिनि सिखाव दाखार लुटिं खालामजेननायनिफ्रायनो जादों नङा होमबा बुंनाय राकेश बे बाथ्राखि नंखाय गोसो जायोबा आं बे कलेजनिफ्राय आं नोंसोरखौ होखारनो हायो आरो मा होखारनोल' गोसो जायोबा नोंसोरखौ गुबुन खुनु कलेजाव एडमिसन मोनै गाज्रि रेकर्ड लिरनानै एक्सपेल खालामनायनिबो आंनाव पावार दङ आन्डारस्टेन्ड प्लिज सार अन्नानै बिदि दा खालामसै नङाबा जोंनि फिउचार लाइफआ स्पइल जाथारगोन अन्नानै निमाहा होदो सार बिस गोनांब्लाबो गैयाब्लाबो जिबौआ जिबौखा सौनाय हुदाखौ मालाबाबो गारनो हाया बिलिभ मि सार इयुनाव जों माब्लाबाबो गोरोन्थि हाबा मावला मावबावोब्ला नोंथांनि गोसो बायदियै मा खालामनो गोसो खालाम नंगौ सार आंखौ एक्सपेल खालामोब्ला आंनि गोरिब आइ आफाया जोबोद दुखु मोनगोन गाहाम खोनासं धोनि एबा गोरिब जाम्बा एबा सियान साफ्रोमबो बिमा बिफायानो फिसानि गाहामखौ हास्थायो बिनिफ्राय रासिन आं बे कलेजनि प्रिन्सिपाल जानानै साफ्रोमबो स्टुडेन्ट्सनि मोजांखौ हास्थायो बुंब्ला नोंसोर मेगन सागोन जायख्लंआ बे कलेजनि स्टारल' नङा बियो दिन्थिफुंबो खोनासं मालाबा बेबादि थैयै उरि हमजाबावोबा आं आरो मेगन मोसेआव थानायाव गैला मा खालामनांगौ बेखौ आं दंसै नाउ गेट आउट फ्रम हियार गेट आउट नोंसोर थाथ'दो होमबालाय आं ओंखाम लायग्रोनोसै थाथ'दो बिदिब्ला मैया बेहु समावबो फैथ्राखिसै ना सिमाङा गैया गुरु गुबुनखौ नुदोंब्लाबो बेखौ नुथ्राखिसै कलेज स्टुडेन्ट हिसाबै नङाब्लाबोथ' बिब'नि बिबोनां बिगुमै उन्दै होननानैथ' फैथारनांगौमोन ना बिगुमै होननानैथ' गुमजानो गिनानै फैखायाखै बियो ना नङा गुरु रागा बोरायानो जिमायखाय खोमा बे हिन्जाव जाथिनि मोनसे बेरामखा जायखौ सैयाबाथाय सैया खिखौ सिन्थायनो सैया नाथाय नोंथांनि फारलायावथ' गोग्लैयाखै नुवाखै जेब्ला नोंथाङा बल लाना खारो अब्ला माबायदि होख्राव होख्राव आप आप जायख्लं आप होननानै थुलुंगा हरा बेखौथ' नोंथाङा मेगनजों नायहरनो अबसर गैयामोनब्लाबो खोमाजोंथ' खोनायाखै नङा जायनि जाउनाव थै थां देरहाबायबो बे देरहानायाव सिमांनि मस्लाया खम नङामोन ना नङा गुरु नोंथाङा जा राय होबाय गनायनानै लानांसिगोन प्लिज साइलेन्ट Hello boys. Good morning, sir. How do you feel now, my boy? No serious, sir. After 10 days, प्लास्टारखौ खेवनो हागोन टेम्स्ट्र' बायालासेनो गावब्लाबो मोनब्ला लेंदि लागौमोन अवेल मोजां गाज्रियाथ' नोंथांनि आखायावनो थाबाय डोन्ट वरी नोंथांनि स्टुडेन्ट मानि आंनिबो जोंना डिउटियानो पेसेन्टखौ सिबिनाय थेंक इउ डक्टर सिस्टार सार दसे उनाव बेडशीटखौ सोलायना हो डोन्ट वरी माय बय आं सम सम नायफैबाय थागोन नोंनिनो
रुममेटफ्राथ' दंखायो सि इउ अके सार आं मा जाखो जाख्लंखौ हस्पिटालाव खेबसेबो नायैया आंना खि थिक खालामनाय जाथारदों दा बेसारा जाख्लंआ जेखि साननानै लादोआ गुबुनफ्रा मा सानगोन होनबा दै जायख्लं नंखाय दै सेरेबनि रिफिनायाव सानरोदाजों सोमजिनाय नों मोनस्नि गाबनि जायख्लं दान्दिसेनो नों समायना रामबोला जाला हाराम जायना नों आंनि मोनफ्रोमबो प्लेनखौ दै खालामग्रा नोंखौ आं हन्थोसिबो गोजोनै थानो होनाय नङा गथ' मा सानदों नों नैबे राकेश ब्रह्म चौधुरीखौ नैबे राकेश ब्रह्म चौधुरीया सानसे नोंखौ बे दुनियानिफ्राय बस जायख्लंखौ मा नंदों नोंलाय कृष्णसो बियो कृष्ण सोर बिनि गबिफ्रालाय लाइमोन आरो सिमां मा लाइमोन सिमांल' राधा रुक्मिनि मोनालाय कृष्ण महाभारतनि दावहाखौ सोर जुरिजेना नों ना आं दाथ' लेंग्राजों गथ'बाय नों कृष्ण बे जानानै नोंनि आथिंनि आफायाव बोरला थिर गावनानै नोंखौ फोथैनो हायाब्ला आंबो नैबे राकेश ब्रह्म चौधुरी नङा सिमां जोंबो दासो हस्पिटालनिफ्राय रिलिज लानानै फैदों
जोंबो दासो हस्पिटालनिफ्राय रिलिज लाना फैदों। सिमां होद सोरबा नुगोन। नोंनो मा नांग्रोगौ? हौवा। आंनो हिनजावसो नांग्रोगौ। मानो? हिनजावबा आंहा देनां खामानि रेजेंगोन ना। मे आइ काम इन? माब्ला फैस्लाबलायखो लेंग्राया? लेंग्रा नंला, नै। थोंनैबो फैजाबा हामगौमोन आं। थोंनैबो बायनानै थाबायनो हायामोनब्ला नोंजोंनो बाजागौमोन आं। बा आंनि उसुलि बाजैया मा मा जानानै थायो होमबा? बे दानसेनियावनो एफा गुफुं नै आंजों नै नै। हेल' माय डियार लिटिल फ्रेन्ड। बाजै हौवासा रायलायहरदों। नै नै आंजों। आफा गुमायन्दै फैदों। गुमायन्दै। फै जावैसो फै। बिमा बिमा। मा? नै जावैसो फैदों नै। जावैसोसो। मा खालामहैदो थां? दिनैसो फैनाय। थांदो जावैसो सिङाव जिरायहैदो थां। दे आयै। फै जिरायदो जावैसो। मा खौरां नै जावैसो होनदै? माबा आफा हजों बाजैया खामानि मावनो एसे उसुबिदा जानायखाय आदाहाबो अफिस दं जाबाय। ओंखायनो बिबोनांफोरखौ लांनो थिनहरनायखाय फैदां। हा माथो जादों? न'आवथ' नांखाया, आंनो हायो। लां जावैसो लिंलां। दालाय बन्द'खासैबो माथो मावनानै थानो बेलाय न'आवलाय ना बिमा? सिमां नै आइ सिमां बावफैलाय। जावैसोआ जिरायथ', आं एसे फिसा फिसौ जानाय लोंनाय खालामहैनि। फैना आयै जेबो दा खालाम। दिनै रिंगलाङा जावैसो 50,000 बासायनाय बान्थाखौ दिनै गोसोआव थालायजासे सोनानै हरथारनांगौ आंहा। जावैसोआ जिरायथ'दो, आंबो नोंखुनजोजों बाहेरानि जय जगाराव एसे बोथोर खामहैफानोसै। जिरायनानै थाथ'दो जावैसोआ। लोंदो आगे।
आं बाथारोहाय गुमैखौ आं बाथारोहाय गुमैखौ नै आंजों नै सिख्ला आं सेंग्रा आं सिख्ला नों सेंग्रा नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा सुबुंनि मेगनावल' जों एरा एरा गोसोनि नोजोराव बेसेबा आमथा आमथा एरा एरा आमथा आमथा एरा एरा आमथा आमथा नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा गोसो हाबिला जायो नोंजोंनो खेंखुद खेंखुद खुद खुद गोसो हाजासे जायो नोंजोंनो हांखुद हांखुद खुद खुद अखानाय सिफुं बेलासि फैसि फैसि सि सि मावनाय जानाय उन्दुनायनि नुसि नुसि सि सि हरगोना हरा नोमा नोमफाया लांगोना लाङा आइ आफाया हरगोना हरा नोमा नोमफाया लांगोना लाङा आइ आफाया नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा मिजिं फागोला जायो बेजोंनो खावब्ला सिब्ला ब्ला ब्ला सिमां फागिरि जायो बेजोंनो हामफ्ला सिमफ्ला फ्ला फ्ला जौ जुवा हिन्जावनि रां रुफाजों जों जों गोसो थोनायखौ मोनैनि दाहाय दिखारजों जों समाजनि बेनो अहम संसार जिउनि बेनोसो गाहाय केन्सार समाजनि बेनो अहम संसार जिउनि बेनोसो गाहाय केन्सार नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा नों सिख्ला आं सेंग्रा नों सेंग्रा सुबुंनि मेगनावल' जों एरा एरा गोसोनि नोजोराव बेसेबा आमथा आमथा एरा एरा
Wahai, bisul गाज्रि मानसिफोरजों सोर नोंलाय जानला मुङा आंनि जानला गुन्दा मुम्बाइ हिन्दी फिल्म जगतनि हाय डाइरेक्टरा अजय देवगाननि बिफा भिरु देवगाननि आं शिष्य नोंनो मा नांगौ नोंनि उनाव जिरायनानै थानाय दाउ मैनाया आंनि नों बेखौ बहा लानानै थांनो बे बाथ्राया नंखायसो जायख्लं आं बे मानसिखौ जेबो सिनाया जायख्लं बियो थगायदों आंहा रावबो गोसोनाय गैया डार्लिं मानो बावथिना दिन्थिगोन आगोलनि गेलेनायफोरखौ बावजोबलांबाय नामा Come on, darling. हौवा जाबायहाय बोराय हामथारबायलै बुरि नै आयं लाइमोन दैया दुंबाय दुंबाय लांगौ माबा नांगौमोन जेबो नङा ओरैनोसो लाइमोन नायफैलाय मैसो बेराफोरनि सौलायनाया बहा गोलैदोंथाय गावगाबागाव बिगुमै बहा दोलादों बुंनानै होदोहाय
बाबा बोलो डाक्टार जानांगौलै बाबा डाक्टार डाक्टार जायाना आबा आंना आजाया कलेजनि लेक्सारारसो जागोन ना बाबा ना सोना आजा बोलो हरदो आब' आं लानोसै आदै सोना आदै आव आं दुगैसै अफिसाव थांनो नों थाथ'दो हेलो माय डियर लिटिल फ्रेंड वाह दानिफ्रायनो सिनायखाबायलाय बोरो आं लानायनि मालायबा बेहाय हगार रोङा बोलो हगार लानो रोङा गारा बोलो मादैया लानो रोङा ना आजा बोलो फै हा सुगारबायसो होबाय न लाथ'दो दालाय मानो दहाय होलायलायिया समायना मोनथारदों नङा बियो मा बिदा फंबाय बिसालथि जानायसै नामा आरो सिमाङा आगोलाव सैलायिया दाना मोजां मोनलायबाय नामा जानो हागौ अरनि खाथियाव लाहाया आवलियाजासे बोरै थानो हानो नाथाय आंनि नोजोरा मानो मोजां मोननाय जासिलायनायखौल' गोलैयो लाइमोन नों जायख्लंखौ मोजां मोनाखैथ' बिनि महराव गब'आखैथ' नङाब्ला मानो सिमांखौ हिंसा नङा सिमाङा हाजार हक बिगुमै बिबोनां एसे एनैया जंखायलायनाया जाखायो नङा बियो नाथाय आंनि मोजां मोननायखौ जायख्लंनो बोरै फोरमायना लाबावनो होनबा दुगैनोसै हा मा जाखो फाग्लि आनजादनि रिजाल्टखौ गोसोखांनायाबो हां पास जागोन ना जायाथाय गाहाखौथ' लिरखादों अबहायलाय आंहासो जाथ्राखै एसेबो है थारैनो नों आंनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन दाबि I love you सिमां I love you so much
नैबे गोजौआव मोनसे दाग्लायैनो गोलाव थुदेरबावनायमोनब्ला समायसिनबावगौमोन। दहाय मन्दिरावलाय मानो थुखेलाबानो थाया? देनां थुगोनलै। सोरखौथो सेजानो गिदों? गुमै बे जेन'आ जुदि आं नोंखौ मोना होमब्ला आं गावनि आंगो जिउखौनो फोजोबनानै लागोन गुमै। जायख्लंनो आंनि मोजां मोनखोमानायखौ माब्ला बबे गोसोजों बुंफोरनानै लानो हाबावनो होनब्ला अह समा रावखौबो नेनानै थाया। गोख्रैनो माब्लाबा बुंफुनानै लाथारनांसिगोन। नङाब्ला जाय मोदायखौ आं आंनि गोसो मन्दिर सिङाव फज'ना बेसेबा गोबावनिफ्राय सिबिबोदों, बे मोदायखौ हरखाब माब्लाबा सिमाङा सिख'नानै लायोब्ला दे दाना बाबा आं बोरै जानोसैलाय। ल आबा दाबो गलाय दाबो गराय गिदिर हैया बाबा दाबो बिबि आव बाबा दाबो बिबि है दाना गराय आ होनबालाय बाबा आइ बाबाया होनबायलै आजा आव आबा बेयाव मानो? जायख्लं आं नोंखौ बे मन्दिराव जोबोद गोनां खामानि लानानै लिंबोनाय जादों। मा सोरबा जिउनि मोदायखौ आइ बिमा महामायानाव बिनो? नों थिगखौनो हमनो हादों जायख्लं।